नोंथांमोनाबो नुबाय बाखि नोंथांमोनाबो जुदि बर'खौ अननाय दंबा बर'नि हारिनि फिसाबा लाइक शेयार कमेन्ट हारि खालामबानो जाबाय जि हाय दिन्थिलांगोन आं नोंथांमोना सोरबाफोर न'आव दंबा मबाइलाव नायबानो जाबाय बा टिभियाव नायबानो जाबाय आरोना मुलुग दरबाराव सोंखांहोनो मोनसे जारिमिन सोरजिगिरि लासै दे kita turun ya
भारत की संस्कृति, परंपरा और प्रतिभा को राष्ट्रीय और वैश्विक पहचान भी दिला रही है। बागुरुम्बा दहु बागुरुम्बा दहु बुहुमनां बयनिबो देरहासारनाय बागुरुम्बा दहु बागुरुम्बा दहु सौहैथों बयनिबो गोरबो इसिङाव खामनि सोदोबजों गोमखांगोन अख्रां सिफुंनि देंखोजों रिंखांगोन मिथिंगा बिखा जथानि देहेकजों ओलोंगिखांगोन बैसोमुथि बिखा बागुरुम्बा बर'नि मोनसे सिनायथि बागुरुम्बा बर'नि मोनसे मोनदांथि फै जोंगिनाय बयबो बर'फोरनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव सौहाहोनो मोनसे जारिमिन सोरजिगिरि